खुलुमबाय। गोबाङानो आंनि भिडिअखौ वान साइड बायदि मोनो। वान साइड नङा, भिडिअखौ मोजाङै खोनासं। बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनैनि भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन। फोथायनो गोब्राब जादों दिनैनि दिनाव माबायदि एसेबां बुरजा इउपिपिएलआ जेनखो। गोसोआव सानदोंना? फोथायनो गोब्राब जादोंना? भिडिअखौ खोनासं। सोरबा सोरबा जोंनि गेजेराव इउटुबारथ' दङ, सानफ्रोमबो रिजाल्ट होग्रा, रिजाल्ट मोनैनि आगोलावनो वान साइड। मा हिसाब खालामो आं मिथिया। इउपिपिएलआ 8था, बिपिएफआ 2, मालाबाथ' बुङो इउपिपिएलआ 10था, बिपिएफआ 0, बेफोरबायदिबो भिडिअ होयो। मा हिसाब खालामो आङो मोनथिया। खोनासं, थांनाय इलेक्सन जाहां जाहां जेब्ला केन्डिडेटनि मुं फोसावो अब्लानिया आं भिडिअ बानायदों बिथां फैला आदा सारनि सायाव, बेनिफ्राय बिथां दिपेन बर' आदा सारनि सायाव उदालगुरि आरो नै मानास सेरफाङाव। बेनिफ्राय आं बाक्सानिखौ बानायासै, बेनिफ्राय तामुलपुरनिखौ बानायासै, समनि आंखालजों, नङाब्ला आं बानायजोबगौमोन। दा जेब्ला आङो बिथां फैला आदा सारखौ लानानै भिडिअ बानायो माबायदि देरहानो हागोन, अब्लानिया कमेन्ट बक्सआव कमेन्टआ बुंफैजोबो 90% इउपिपिएलनि फैला सारा देरहागोन, फैला सारा देरहागोन। बेनिफ्राय आं बुंदों माबायदि देरहागोन, इउपिपिएलआ माबायदि देरहागोन। दिनै गुबुन हारिनि गोबां भट दङ, गुबुन हारिया सहसावथ' होनाय नङा। बर'आ मोननै आरो बेनि गेजेरजों गुबुन हारि दङ। दा गुबुन हारिया सोरनो भट होगोन? जाय गुबुन हारिनि भट लानो हागोन बेसो देरहानो हागोन। अनलि बर'निजोंल' मालाबाबो देरहानो हानाय नङा। मानो होनोब्ला बिबारखौ ओरैबायदि मोजां मोनग्रा मानसि दङ, बांगालफोरबो दङ, गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ, बिसोर बिबारनो होथारो। बेनि गेजेराव बर', आदिबासि, नेपालि प्लास जाजोबलाङो। आं बेखौ साननानै भिडिअ बानायदोंमोन। नाथाय थेवब्लाबो कमेन्ट बक्सआव 90% इउपिपिएलआ देरहागोन होननानै फैयो। सोरबायाथ' बुङो स्क्रिनशट खालामना ला आदा, नों मा सान्दो इउपिपिएलआ देरहागोन। बिब्दिनो नांलायलायो कमेन्ट बक्सआव। सोरबाया बुङो आदा देरहानो हानाय नङा इउपिपिएलआ, जोंनि बिपिएफआ देरहागोन, बिब्दि बुङो। दा दिनै नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हाबाय। सोर देरहाखो? नोंथांमोननि साननाया सोरनिया जाफुंखो? आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। सोरबा देरहादों, सोरबा जेनदों। नाथाय आं भिडिअ बानायो। बेनिफ्राय उदालगुरि, जेब्ला आङो दिपेन बर' सारखौ लाना भिडिअ बानायो, बेवहायबो 90% इउपिपिएलनि। इउपिपिएलआ देरहागोन, दिपेन बर' सार आदाया देरहागोन, हारिनि थाखाय खामानि मावगोन। सोरबाया बुङो स्क्रिनशट खालामना ला आदा, देरहागोन। नाथाय जों दिनै भट जोब्बाय, रिजाल्ट फैबाय, दिनै जों मा नुनो मोनखो? नोंथांमोना मा बुजिना मोनखो? नोंथांमोना मा बुजिना मोनखो? दिनै मानो एसेबां बुरजा जेनखो? आसरित मोनदों, आसरित। आरो जोंनि तामुलपुरावथ' बिथां प्रमद बर' सारा जेनथावथारामोन। जेनथावमोन नामा? नंगौ। तामुलपुर एरियायाव खन्द'आव पाग्लानिफ्राय ओरैहाय बिथां प्रमद बर' सारखौ मोजां मोननो हागौ ना? नाथाय जोंनि बे पाग्लानिफ्राय जोंनिजे दाखालै बावैनाय MCLA इलेक्सनाव बिथां रेखारानि दास बर'आ देरहादों बिजेपिनिफ्राय, बिबारनिफ्राय। बेवहायनो जों मोनथिखायो जोंनि एरियायाव, जोंनि बागानपारा एरियाजों सुबुनकाटानिफ्राय लानानै सोरखौ बांसिन मोजां मोनो? बिपिएफखौ, बिजेपिखौ ना इउपिपिएलखौ? जों बेवहायनो हमदांना मोनो मानि थाखाय प्रमद बर' सारा देरहानो हायासै। आं सानो जोंनि बे बागानपारानिफ्राय बेवहायबो इउपिपिएल दं, गोबां इउपिपिएल दं। थेवब्लाबो माने गुबुन हारि दं, गोबां बुरजा गुबुन हारि दं। आदिबासि दं, नेपालि दं, हारसा दं, गुबुन हारि दं। गुबुन हारिनि भटखौ लानो हानायासो। आरो दिनैनि दिनाव गुबुन हारिनि भटखौ माबायदि लागोन? सहज बाथ्रा नङा, नंगौना? गुबुन हारियादि बर'नि एसेबां मोजां सहसाव भट होगोन
बेथ' सहस नङा। बिसोर होगोन सरकाराव थानायनो, होयोब्लाबो अपोजिट टीमनो एसेबांदि भट होगोन बिसोरो सहस नङा, हमना मोननाय। नाथाय जेब्ला जों भिडिअ बानायो कमेन्ट बक्सआव फैयो इउपिपिएलआ देरहागोन, इउपिपिएलआ देरहागोन होनना। नाथाय आसरित, नोंथांमोना मा सानदो? नोंथांमोना मा सानदो? फोथायनो गोब्राब मोनगोन ना मोनाखै दिनैनि बे रिजाल्टखौ नायनानै? मानि थाखाय बेफोरबायदि जादों? मानो? भटखौथ' गोबां मोनदों, मोनाखै नङा, गोबां भट मोनदों। साफ्रोमबो केन्डिडेटआनो गोबां भट मोनदों। बेनि गेजेरावबो माने दिनैनि दिनाव जाखिनि सानदोंमोन ना देरहागोन, एसेब्लाबो देरहागोन। नाथाय आसरित नंगौना नङा? जोंनि बाक्सा बिथां राकेश सारनि जायगायाव तामुलपुर, मानास, उदालगुरि, आसरित। जाय केन्डिडेटखौ लानानै जों सानदोंमोन माबा मोनसे टाक्कर जानो हागौ, वान साइड जानाय नङा। दा नोंथांमोना मा सानदों? मानि थाखाय बेफोरबायदि जादों? मानि थाखाय देरहानो हायासै? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आं आसरित मोनदों, फोथायनो गोब्राब मोनदों आं। आसरित आरो आं गोबां मानसिनावनो सोङो सोर देरहागोन। जेरै सिमला एरियायाव फैबा सोङो आं, बेवहाय फैला सारा देरहानो हागोन हाया? सोरबाया बुङो, सोरबायाथ' पुरा मिथिखायो बेसेबां मोनगोन, बेखौबो मिथिखायो सोरबायाथ' मिथिखायो थारमाने बेसेबां मोनगोन, बेसेबाङाव जेनगोन, बेसेबाङाव देरहागोन, बेखौबो मिथिखायो सोरबाया। ओरैबायदि हिसाब दंखायो गुबुन हारिनि भटखौ लानानै आरो जोंनि बर'आ बेसेबां मोजां मोनो, माने मोनथिखायो, माने रिजाल्टखौनो ओंखारखायो सोरनिबा खुगानिफ्राय बेसेबां मोननो हागौ, बेनि गेजेराव थागोन, बेफोरबायदि बुंखायो। आसरित मोनो, ओरैबायदि हिसाब खालामखायो माने। दा नोंथांमोना मा सानदों? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आसरित, फोथायनो गोब्राब मोनदों। इउपिपिएलआ दि दिनैनि दिनाव बेफोरबायदि जेनदों, बेखौ फोथायनो गोब्राब मोनदों। सोरबायाथ' फोथायनो हायाखै खोमा। मा जाखो? मा जाखो? आसरित मोनदोंना? फोथायनो गोब्राब मोनदों। अब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।